फिन आरोबाव बोथोर बिगियाननि सिगांग्रो सांग्रांथि। बे समाव बोथोर बिगियाननि फोसावनायखौ लानानै जोबोरैनो गोनांथिथार खौरां आरो बे खौरांखौ नोंथांमोना मिथिना लानाया जोबोरैनो गोनांथि। मानोना बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि जानो थाखाय खावलायदों। बे साननैसोआव सिमा गैयै खुवा खुगोन गारि गुरा दावबायनाय बेरायनायाव जोबोरैनो सांग्रांथियै दावबायनाया बे समाव नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन। मानोना हादराव गोबां खुवा खुनायजों खैफोदाव गोग्लैगोन सुबुं माहारिया आरो बायदि जाथायजों हादरनि माखासे मानि रायजोआव मोगा मोगि जानांगौ जागोन। भारतारि बोथोर बिगियाननि बादिब्ला आरो माबे माबे रायजोआव बेबादि गोबां खुवा गोग्लैगोन बेखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांनि। बे समाव फिन फोरमायबावदों दि भारतारि बोथोर बिगियाननि एलार्ट होनाय बादिब्ला हादरनि माखासे मानि रायजोआव गोबां मानि खुवा गोग्लैनानै जेंनायाव गोलैगोन। हादरनि माखासे मानि रायजोआव 10 डिग्रीनिफ्राय 9 डिग्री सेल्सियाससिम बिदुङा गाहायसिम जाफैनो हागौ। फैबाय थानाय साननैसोनि गेजेरावनो बेबादि जेंनायाव नुजाथिगोन एलार्ट होदों बोथोर बिगियाना। साहा आरो सोनाब रायजोआव बेबादि खुवा गोग्लैगोननि फोसावनाय आरो हादरनिनो हारियाना, राजस्थान, पान्जाब बायदि रायजोआव खुवा गोग्लैनानै गोबां खैफोदाव गोलैगोन। बोथोर बिगियाना एक्स हेन्डेलनि मददाव बे सिगांग्रो मोनथिहोनाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि हादरनि दाब दाब रायजोआव खुवा गोग्लैनायनि जाउनाव खोमसिजों साग्लोबगोन। बोथोरा 10 निफ्राय 9 डिग्री सेल्सियाससिम गाहायाव फैगोन आरो गोबां खुवा खुनायजों गुसु जानायाव सुबुङा खैफोदाव गोलैगोन। आरो बे एलार्टखौ भारतारि बोथोर बिगियाना सिगांग्रो सांग्रांथि होदों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.